जे सफानो मानथुं फियाबा नों आंबो कन्टेक्ट खायदि किसा आंनि नाम्बार ओंखा 8974936860 8974936860 प्लीज के नों आनो आंनि मबाइल नम्बर फाइनां थुं आं थिनो क्लाइक जाखारा हायपनो नों आमा हाइकेराव सुइच अफ खाय मान खांके खरकसा बरंनि मानि कमाई नों बर' खरकसानि मबाइल फानों थुं जेस मानि फानों थुं नों बेग खायरके नि बेलाय हामो कारण हके आं कैसे कैसे बरंनि मानि कमामानि बहुत कष्ट दङ हायसे कारण आं कैसे सांबादिक खाय तंनाय बर' आंनि मानि कमा खांके बहुत कष्ट दं जों साइमन जों आजि मान खूब कष्ट गाजियो हायपनो नों जुदि न बखाव तंहाके फायदि काहामके हायसे नोंगो आइफोन तलाङि थांपनो नों आइफोन मांखा आं कमाजों मान हनिपनो नों मुसा खाय मांगला आइफोन हाव नो कलाय थांनाय आबो खाय कुन फन मांगला नों किसा आनो रुफायनांदि ताखो जेसबा मानदि केनबार चिनि आरो अनेकता मानि दङ अनेक गोबांमा दङ मानै नों रुफायना ओंदि प्लिज आंनो याक कलाय खुलुमो प्लिज के रुफायनांदि just 5 minute दक्सिं खना कलाय मानि फिया नों मान खना आं थांखिनि कलाय जाका हेपनो नों मान खांके बा प्लिज के रुफायना ओंदि ताखो जेसबा मानथुं आं नो याथे याक कलाय खुलुमो नो प्लिज के आनो रुफायनांथुं येखा आंनि कन्टेक्ट नाम्बार कल खायदे 8974936860 किसा कल खायै नोंआनो रुफायना ओंदि मान्दाय बाजाराव हायै प्लिज आं नो कलाय खुलुमो।